आंनि साइकेलाव गाखोनांला दिनैनिफ्राय नांगौब्ला आंनि साइकेलनि केरियाराव 20 केजि अन्थाइखौ आङो थिखोनानै खानानै लानानै बेरायगोन थेवब्लाबो नों आंनि साइकेलाव गाखोनो नांला थांदो थाबायलांदो You may go now from my life I don't care you today onwards ओमफ्राय जेबो दा बुंसै Get out Shite शाला सैमा साइस गोजा मानसिफ्रानो नों लदाबा थांनांसिगोन साइकेल अन्थाइखौनो लांखोनाङो गैला आरो बेजोंसो थांबावबाय हनै सैमा हिनजावा थाङा आङो बिनि लामा थाबायनायजोंनो थाङा आङो बिदाय